खुलुमबाय लोगोफोर नै आङो दायो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बेयो जाबाय दानि आसाम टेट एसए सिलेबास हिसाबै दङ एलपि एमइ सेक्सन मोननैयाव दं बे लोगोफोर 4 नम्बर श'आवहाय बर' रावाव बाथ्रा फाव आरो बाथ्रा फान्दाय बाहायनाय नङा होमबा इउज अफ प्रभाब्स एन्ड आइडियम्स इन बर' लेंगुवेज नङा होमबा अब्ला आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैबाय आं भिडिअखौ गोबां जोबोद गोबावसिमखौहाय लिरनानै दोननाया ओरैनो नोट्स बानायनानै दोननाया नाथाय माखासे समनि थाखाय बेखौ बावनानैबो थादों आरो माने माबा मोनसे गोसो एबा माबा मोनसे बावो बेबायदिनो जानानै आङो बेखौ लाबोनो हायाखैमोन जेखौ जाया दिनै लानानै फैफिनबाय अब्ला जागायनोसै नङा होमबा ओरैनोथ' आङो गुबुन चेप्टारखौ गुबुन लेसनखौ एस ए ग्रामार हिसाबै कमप्लिट बानायबाय एलपि एमइ मोननैबो सेक्सनावहाय अब्ला जागायनोसै नङा होमबा भिडिअखौ लोगोफोर बेनि सिगां आं नोंथांमोनखौ आंनि चेनेल बयखौबो फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय बेजों लोगोसे दिनै अब्ला भिडिअखौ जागायनोसै नङा होमबा आं गिबियावनो लानानै फैदों एसे बाव दं बर' बाथ्रा फाव नङा होमबा बाथ्रा फावनिखौ आं लानानै फैग्रोदों प्रभाब्सनिखौ नङा होमबा लोगोफोर अब्ला नायलांदो प्रभाब्सआ माखौ एबा बाथ्रा फावआ माखौ बुङो बेखौहाय आं फुल एक्सप्लेनेसन लानानै फैदों थामहिनबा आं एमसिकिउखौ एसेल' लानानै फैबाय नांब्ला आं हायोब्ला सावरायगोन आङो लाइभ फैनो सानो नाथाय नेटवार्क प्रब्लेमनि थाखाय आं फैनो हाया होमबा लाइभआवबा साबसिन जायोमोन बुजायनो अब्ला जागायनोसै नङा होमबा लोगोफोर बाथ्रा फाव नङा होमबा प्रभाब्सनो जायखौहाय दाना बेनि मोनसे खोथा बुंनो हायो जोंनो बाथ्रा फावआ गावनो मोनसे आबुं बाथ्रा फावआ मोनसे गावनो आबुं बाथ्रा थामहिनबा बेवहाय माने आद्रा थानाय बाथ्रा गैया जेनेबा आं ओंखाम जाखांबाय होननाय लोगो लोगो बेखौ जों जाफुंजाथायजा होना होमबा थिग बेबायदिनो बबेबा बाथ्रायावहाय थाइजा थायो आरो बबेबा बाथ्रायाव थाइजा थाया नङा होमबा बेबायदि हिसाबै जों मोननो हायो बाथ्रा फावआ गावनो मोनसे आबुं बाथ्रानो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेयाव खुनु गुबुननि सोदेरबावनाय गैया आबुं बाथ्रा माने आद्रा बाथ्राखौ माखौ होनो होमबा जों बेखौ मिथिनांगौ होमबा आद्रा बाथ्रा होनोब्ला बाथ्रा फावआ मोनसे बेबायदि होनो हायो आरो बाथ्रा फावआ गावनो मोनसे माबा मोनसे थालांबाय बेवहाय नङा होमबा अब्ला जों बेखौहाय आद्रा बाथ्रा होननानै बुंनो हागोन आरो दा बेबायदि अपसनाव फैनोबो हागौ बाथ्रा फावआ गावनो मोनसे आबुं बाथ्रा होननानै मोनसे अपसन होनो हागौ आरो एमसिकिउफ्रावहाय अब्ला जों बेखौ बे फिननाय जागोन बेनिया ओरैबायदि बाथ्रा फावआ गावनो मोनसे आबुं बाथ्रा गावनो मोनसे आद्रा बाथ्रा गावनो मोनसे थाखोमानाय बाथ्रा गावनो मोनसे दोनखोमानाय बाथ्रा बेफोरबायदि माखासे एमसिकिउ होनो हागौ अब्ला नोंथांमोनाबो गोसोआव लादो लोगोफोर बाथ्रा फावआ गावनो मोनसे आबुं बाथ्रा गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर भेरि इम्परटेन्ट दाना नेक्स्टआव थांनि गोथौ ओंथि आरो सानस्रि हाबदेरनानै थायो बाथ्रा फावआवहाय माखासे गोथौ ओंथि आरो सानस्रि हाबदेरनानै थायो आरो बेखौ जों मोनसेखौ खोथा बुंनो हायो जे बेनि जोङो बर' थुनलाइनि बिथिङाव बेयो जोबोद गोजौ आरो नट अनलि थुनलाइ हारिमुनि बिथिङावबो जोबोद गोजौ जायगा आवग्रिनानै दङ बे जिनिसा गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर मानो होनबा गोथौ ओंथि हाबनानै थायो आं एस ए एग्जाम्पल होनानै बुंनो हायो जेनेबा सिखा गोदाना सानथाम हिनजाव गोदाना दानथाम बे जोंनि मोनसे बाथ्रा फाव नङा होमबा बा गराय नुब्ला सिं बायो नाथाय नुनायाव बेयो ओरैबायदि बे जेनेरेलि बे गराय नुनायाव सिं बायो बाथ्रायाव मा हाबनानै दं नङा होमबा बेयाव जेबो जों नुनो थाङा नायनानै जेनेरेलि नों जों साधारन मानसिया मिथिनाय नङा जेनेरेलि मानसिया अब्ला बेखौहाय जाय बेनि फारसे जाय सरसा खालामो जायहा बेनि फारसे गियान दं अब्ला बे मानसियासो बेनि फारसे मिथिनो हागोन जे सिखा गोदाना सानथाम आरो हिनजाव गोदाना दानथाम बेनि ओंथिखौ जोंनो होनो हागोन नाथाय जेनेरेलि जोङो मिथियाब्ला जों होनो हानाय नङा लोगोफोर ओंखायनो बेवहाय मा दङनो गोथौ ओंथि आरो सानस्रि हाबदेरनानै थायो बाव ओंथि माने मिनिं आरो सानस्रि माने माखासे आइडियलजिफोर बेफोर हाबनानै थायो आरो नेक्स्टआव थांनाय लोगोफोर बाथ्रा फावआ मानसिनि खुगा थांनानै थाबोनाय नै बाथ्रा फावआ मोनसे खोथा जाबाय माने बाथ्रा फावआ मानसिनि खुगा थांनानै थाबोनाय माखासे केरेक्टारफोरनो अब्ला जों बुंनो हायो माब्रै खुगा थांनानै थाबोखो नङा होमबा जोङो जायखिजाया बाथ्रा फाव मोना मानो जेनेबा जोङो गराय नुब्ला सिं बायो सिखा गोदाना सानथाम हिनजाव गोदाना दानथाम अनला खारियाव आगान थाया बेफोरो जों माखासे बाथ्रा फावफोर मोननो थाङो नङा होमबा लोगोफोर बे बाथ्रा फावफोरखौ नोंथांमोनहा बेयाव सोर लिरजेनदोंमोन बेनि नाम एबा लिरगिरिनि मुं मोननो थाङो नामा जों मोनसे गोसोआव बेखौ फार्स्ट पइन्ट मालाबा नोजोर हो नोंथांमोनहा हमना लाबाय जायखिजाया मोनसे बाथ्रा फावफोर मोनोब्ला बेवहाय नोंथांमोनहा सोरबा लिरगिरिनि मुं मोननो थाङा मानो होनब्ला बेवहाय बै बाथ्रा फावफोरा मानसिनि खुगा थांनानै थाबोनायसो माने दिनैहाय आं नोंनो खोन्थाबाय नोङो आंनिफ्राय खोनानानै सोरबा सासेनो खोन्थाबाय आरो बै सोरबा सासेया बेबायदिनो सोरबा सासेनो खोन्थाबाय बिदिनो फारि थांनानै थाबोनायसो आरो दिनै जों बेफोरबायदि बाथ्राखौ माखासे मोननो थाङो नङा होमबा बेफोर गोदो गोदाय जोंनि आबै आबौमोनहा नांगौ समावहाय गावसोरनो मोनफा सोरजिनोनो लाबोनाय अब्ला नाथाय बेखौ माब्ला समाव सोरजियामोन सोर सोरजिग्रामोन बेनि जेबो जों थं एबा बिथं मोननो थाङा जायनि थाखाय बियो खुगा थांनानै थाबोनाय सल'बाथायाबो बेबायदिनो खुगा थांनानै थाबोनाय लोगोफोर खुगा मेथाइफ्राबो गोसोआव लाबानो जाबाय
very important. Next हाबनि बाथ्रा फावखौ बिजिरोब्ला सानि ओंथिखौ बिजिरग्रोनांगौ नै मोनसे पइन्टआ नै जोङो बाथ्रा फावखौ बिजिरोब्ला सानि ओंथिखौ बिजिरग्रोनांगौनो बेनि उनावसो माजों रुजुयो गुवार ओंथियाव फोरमायो होनदों जोङो सानि ओंथि मानि हमना लाबाय जोङो सिखा गोदाना सानथाम हिनजाव गोदाना दानथाम एसे एग्जाम्पल हिसाबै आं बुंबाय नङा होमबा बे सिखा गोदाना सानथाम आरो हिनजाव गोदाना दानथाम होनोब्ला जोङो सिखा गोदान आरो हिनजाव गोदाननि जोङो ओंथिखौ बेनि मिनिंखौ जोङो फाइन्ड आउट खालामग्रोनांगौ नङा होमबा लोगोफोर बेनि सानि ओंथि मानि बे सिखा गोदान आरो हिनजाव गोदाननि ओंथिखौ बिजिरग्रोनांगौ नङा होमबा बेनि उनावसो जोङो बेखौ माजों रुजुदों बेखौ जों फोरमायनांगौ आरो मा हमना जाबाय अनला खारियाव आगान थाया होनोब्ला जोङो अनला खारियाव आगान थाया होनोब्ला नैबे अनलानि ओंथिखौ बिजिरनांगौ जोङो ओंथिया माने अनला ओंख्रिया जेनेबा लाव लावबाव मानोमोन आगान खोख्लैबाबो बा खोरस्लिं हायख्लांबाबो बा माबा खालामब्लाबो दाग थाखाया मानो होनबा दसेनो लेथ्रिफिनगोन बियो मानो होनबा बाव एसेबाबो लाव थायो नङा होमबा लाव लाव जायो अब्ला बेयावहाय बे अनला खारि ओंख्रिखौहाय माजों कम्पेयार खालामदों माजों रुजुदों जों बेखौ मिथिनो हायो आरो माने जाम्बा जाम्था मानसिनि माने बेसेन गैयै भेलुलेस खोथा बुंनायखौ जोङो बाव हमनो हायो होननानै जोङो बेबायदिखौ गुवार ओंथियावहाय उनावहाय रुजुनो हायो आरो बेनि थाखाय जोङो फार्स्ट पइन्टआव लानांगौ बेखौहाय बाथ्रा फावखौ बिजिरोब्ला सानि ओंथिखौ होनदों सानि ओंथिखौ बेखौ बिजिरनांगौ जादों बेनि उनावसो जोङो बेखौ माजों कम्पेयार खालामदों बेखौ बिजिरनांगौ जायो जेरै जों मोनो नङा होमबा आदा नांग्रां बाजै सिग्रां आदा नांग्रां आरो बाजै सिग्रांखौ सोरबा सासे मानसिखौहायसो बुंदों इनडाइरेक्टलि नाथाय बै आदा बाजै सोरबा रामजाम जुदुमुदु बेखौ बुङाखै नङा होमबा सोरबा सासे मानसिखौसो इनडाइरेक्टलि बुंदों आदा नांग्रां बाजै सिग्रां बेबायदि आरो अब्ला जोङो बेवहाय जोङो सानि ओंथि आरो गुवार ओंथि बेखौबो मिथिनांगोन आरो बाथ्रा फाव बे ओंथिया हाबनानै थायो नेक्स्ट हाबनि लोगोफोर बाथ्रा फाव बुंनो गोरों मानसिखौ समाजाव मान होयोनो गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि समाजाव दासिमबो जाय बाथ्रा फाव बुंनो गोरों बेखौ जोङो समाजाव मा होनो मोनसे जुनिया सन्मान मान होयो जादों जुनिया स्पेसियेलि सन्मान होयो जादों जोङो जेरै गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय हाबा खान्थिफोराव जोङो मोननो थाङो जेरै हिनजाव गोदान नायनो थाङोब्ला हौवा गोदान न'खरनिफ्राय जोङो बाथ्राखौ माबोरै जुरिजेनो नङा होमबा अब्ला मा बाथ्रा फाव बायो लोगोफोर नोंथांमोना मिथिखागौ बेखौ जानांगौ जेरै थुरि नुब्ला बाथि गारो बे खोथाखौ जोङो हाबा हुखानि थाखाय बै सोरबा सासे गोरों मानसिखौ लानानै जोङो हौवा गोदाना हिनजाव गोदाननि न'खरावहाय थाङो आरो हिनजाव नायनो अब्ला बे बाथ्रा फावआवहाय बेखौ जुरिजेननाय जायो गोसोआव लाबानो जाबाय बेफोरबायदि आरो ओंखायनो समाजाव बैफोरबायदि बुंनो गोरों मानसिखौहाय एसे स्पेसियेल सन्मान एबा जायगा होयो आरो माने गोदो गोदायनिफ्रायनो बेहा माखासे बेनि सायाव माखासे सरसा गोनां रोंगौथि गोनां होननानै बुंनो मिथियो अब्ला नेक्स्टआव हानि लोगोफोर बाथ्रा फावखौ समाजनि हाबा हुखा मेल मिटिं एबा बाथ्रा सावरायनायफोराव बाहायो दाना नै बाथ्रा फावखौ बबे बाहायनो गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर समाजनि हाबा हुखा मेल मिटिं एबा बाथ्रा सावरायनायफोराव बाहायो हाबा हुखा मानिबा समाजनि हाबा हुखा मानिबा जोङो मालाबा जोङो जेनेबा गारजा होलायनाय बा माबा मोनसे फुजा खालामनाय फुजा फोरबो हाबा खेराइ मेला बेफोराव बाहायो जादों आरो मिटिं दावथिङाव जों बाहायो आरो बाथ्रा सावरायनायफ्राव माबा रायलायनायफ्राव होद नोंना जाथ्राखसैलै मा आदा नांग्रां बाजै सिरां खोथा बुङो नोंलाय बेफोरबायदि आरो जेरै मा अनला खारियाव आगान थाथारै खोथा बुङो नोंलाय बेफोरबायदि आरो खोथाफोर नोंसोरो गोजौआव मोफौ हायाव बाहागो होननानै बेफोरबायदि माखासे जोङो खोथा बाथ्रा रायज्लायनायखौ दासिमबो खोनानो मोनो आरो स्पेसियेलि बेखौ जोंनि एजेड मानसिफोरा बैसोगोरा मानसिफोरा बांसिन बाहायो जोंनि दानि जेनेरेसन यंग जेनेरेसन मानसिफोरा बेखौ बुजिनो मोना एबा मिथिनो नाजाया नाथाय बेफोरो जोंनि थाखाय बिराद स्पेसियेल आरो जों बेखौ बाहायनो रोंनांगौ एबा नाजानो रोंनांगौ अब्ला बे मोनसे पइन्ट थांबाय लोगोफोर बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बाथ्राफोरखौ बहाय होनबा समाजनि हाबा हुखा मेल मिटिं आरो बाथ्रा सावरायनायफोराव बाहायो गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट दाना नेक्स्ट पइन्ट हिसाबै एसे हारिनि गोबां गोथौ खोथाफोरा हाबनानै थायो दाना नै जों नेक्स्ट पइन्टआव मोनबाय हारिनि गोबां गोथौ खोथाफोरा हाबनानै थायो जाहैदों लोगोफोर बेखौ गोसोआव लाबानो जाबाय माबोरै हाबनानै थायो जेनेबा दासो होनदों नङा होमबा सिखा गोदाना सानथाम हिनजाव गोदाना दानथाम अब्ला सिखा गोदानजों हिनजाव गोदाननि केरेक्टारखौ रुजुदों नङा होमबा जेरै आदा नांग्रां बाजै सिगां होमबा आदारबो होयो नावद्राबो होयो अब्ला बेफोरबायदि खोथाफ्रा हारिनि खोथा हाबनानै थादों सोरनि हारिनि खोथा हाबदों बर' हारिनि खोथा हाबनानै थादों अब्ला जों बेखौ मिथिनांगोन आरो जोङो बै बाथ्रा फावनि मिनिंखौ बुजिनांगोन सिगां बिनि उनावसो जों बेखौहाय माजों कम्पेयार खालामदों जोङो मिथिनांगोन लोगोफोर अब्ला जोंना बेनो भेरि इम्पर्टेन्ट गोसोआव लानांगौब्ला बेवहाय आं माखासे पइन्ट आउट खालामना होदोंमोन नोंथांमोना बेखौहाय मोजाङै बुजिनानै लादो बबेखौ मा होनदों नङा होमबा दा बाथ्रा फावफोरा बेफोरनो आरो जोंहा भेरि इम्पर्टेन्ट गोसोआव लानांगौ लोगोफोर दाना नेक्स्टआव थांनि बाथ्रा फान्दाय आइडियम्स नङा होमबा बाथ्रा फान्दाया मा जिराद जों बेखौबो मिथिनांगोन नङा होमबा लोगोफोर
दाना एस ए बाथ्रा फान्दा हिसाबै दं गासै रावा गावबा गाव आदब थायो होनदों मोनफा रावा गावबा गाव मेथड्स आदब थायो आदब थायो होनदों जेनेबा बबे रावखौ माबोरै बाहायनांगौ बबे रावखौ माबोरै बाहायनाङा जों एस ए ग्रामार हिसाबै जों लायोब्ला जेनेबा जोङो हमना लाबाय जोङो थाइलालिनि बिथिंखौनो ला माने नट अनलि बर' लेंगुवेज बेवहाय गासिबो लेंगुवेजानो माने मोनफ्रोमबो रावानो गावबा गाव स्पेसियेल केरेक्टार एबा आखु थायो गोसोआव लाबानो जाबाय आरो बे स्पेसियेल केरेक्टार बा आदब आखुफोरा माने गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन जानानै बे गावजों गाव मिलायलाया आरो मा अब्ला थिग बेबायदिनो जोंनि बर' रावावबो गोबां माने बर' रावावहाय बाथ्रा फान्दायनि बाहायथिया गोबां मोनथिनो मोनो आरो मा गोबां दङ आरो बाथ्रा फान्दायखौ नोंथांमोननि सिगाङावहाय बाथ्रा खोन्दोबबो होनना बुंनो हागौ गोसोआव लाबानो जाबाय बाथ्रा खोन्दोब बाथ्रा फान्दाया माखौ होनदों लोगोफोर गोसोआव ला हमना लाबाय गुफुर खर' गुफुर होनोब्ला जोंहा बेवहाय मा होनदों बे मोननै वार्ड दङ नङा होमबा खर' जेनेबा गुफुर नङा होमबा बे खर' गुफुर होननाय लोगो लोगो बे मोनसे मोनफा मोनफा बियो वार्ड मोनफा मोनफा सोदोब नङा होमबा बे मोनफा मोनफा सोदोबखौ जों जथायनानैसो मोनसे सोदोब हमनो हायो नङा होमबा मोनसे सोदोब बियो अब्ला जोङो लोगोफोर बेखौबो मिथिनांगोन बेखौ जोङो मोनसे बाथ्रा होननानै बुंनो हाया आरो मा बाथ्रा बुंनो हाया बेयो मोनसे सोदोबसो बियो मोनसे जथाय सोदोब अब्ला बेखौ आं पइन्ट लाखादों दा नायलांगोन अब्ला नैखौ मिथिनांगोन जे गासैबो रावानो गावबागाव मोनफा मोनफा स्पेसियेल मेथड थायो मामाय गावबागाव सरासनस्रा आखुथाय थायो गोसोआव लाबानो जाबाय दाना नेक्स्टआव थांनि लोगोफोर बुंनाय एबा लिरनायाव मोनफा थांखि गोनां जथाय सोदोब बियो लिरो बियो बाथ्रा फान्दाय दाना नै बाथ्रा फान्दाया मा जिरादनो बुंनाय एबा लिरनायावनो मोनफा थांखि थायो मोनफा प्लेन एबा पलिसि थायो जाहैदों बुंनायावहाय जोङो हमना लाबाय खर'फुर होननाय लोगो लोगो बेहा मानो मोनफा गावनि स्पेसियेल मिनिं दङ होमबा मोनफा आलदा मिनिं दङ अब्ला बियो मोनफा थांखि गैया दङ थांखि गैयाब्ला जों मानोथो जानला मोनला होनो नङा होमबा हमना लाबाय नोंथाङा सासे मानसिखौ बुंबाय नों हारा गारनोसै नामा नङा होमबा नों हारा गारनोसै नामा अब्ला बे हारा गारनोसैनि मिनिंखौबो जों मिथिनांगोन नङा होमबा लोगोफोर बे बुंनायाव माबा मोनसे ओंथि गैयाब्ला बे बुंनो हाया आरो मा अब्ला बेवहाय आरो मोनसे थांखि गोनां थायो जाहैदों थांखि अब्ला थांखि जोंहा जुदि प्लेन एबा पलिसि थांखि गैयाब्ला जों बेखौ मानो बाहायनो नङा होमबा मानो इउज खालामनो गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौमोना बेखौ मानो बाहायबोदों नङा होमबा लोगोफोर बे थांखि थानायनि थाखायसो बेखौ बाहायबोदों लोगोफोर बेखौ गोसोआव लाबानो जाबाय आरो बेयो मोनसे जथाय सोदोबनो जथाय सोदोब माने आं दासो होनदों खर'फुर बे मोननैया मोनफा मोनफा आं दासो लिरदोंमोन होमबा खर'फुर नङा होमबा बे खर'फुरा बे मोननैबो मोनफा मोनफा सोदोब बे मोननैजों मोनसे सोदोब जानानैसो बियो मोनसे जथाय सोदोब जादों लोगोफोर बेखौ जोङो बेखौ बाथ्रा होननानै बुङा गोसोआव लाबानो जाबाय बे मोननैबो जथाय सोदोब आरो बेनो बाथ्रा फान्दाय आरो बे जथाय सोदोबानो बाथ्रा फान्दाय आरो गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर भेरि भेरि इम्परटेन्ट दाना नेक्स्टआव दं गावनि असे थांखिखौ फोरमायालासे गुबुन ओंथि फोरमायनाय दाना गोसोआव लानानै बे मेइन पइन्ट गोसोआव लाबानो जाबाय आरो बेयो बयनिख्रुइ गोसोखांथावनासिन एबा गोसोआव लाथावनासिन बियो मोनसे बाथ्रा बियो माने बियो गावनि असेखौ फोरमायालासे गुबुन ओंथि फोरमायनाय गावनि फुल ओंथिखौ फोरमायालासेनो बियो गुबुन मिनिं खोन्थायो जादों जेरै बुंनो हायो जे माने दासो रायलायबोनाय जों नङा होमबा खर'फुर होननाय लोगो लोगो सोरबा खर' गुफुरखौ खोन्थायाखै नङा होमबा मा खर'फुर बेलाय माखौ खर'फुर नङा होमबा जोङो टफि हमनानैबो माबा मोनसे खालामनानै जों खर'खौ फुरनो हायो नङा होमबा अब्ला जों बे नङा आरो मा खर'फुरनि ओंथिया जाबाय माने सोरबा बोराय जानायखौ बुंदों आरो मा बैसो जानायखौ बोराय जानायखौ बुंदों बेखौ खर'फुर होननानै अब्ला जों बेखौबो मिथिनांगोन लोगोफोर हमना लाबाय आं दहाय दासो होनदों नङा होमबा मा होनदोंमोनलाय माबा मोनसे जेनेबा आखाइ गुसु आखाइ गुसु होनोब्ला जों माखौ बुजियो बेखौबो बेनि मिनिंखौबो मिथिनांगोन नङा होमबा लोगोफोर अब्ला जोंहा मा होनदों बाव गुबुन ओंथिसो फोरमायगोन नङा होमबा आखाइ गुसु होननाय लोगो लोगो सोरनिबा आखाइया गुसु थार बरफ बायदि गुसु बा मोदोमा गुसु जिबौनि मोदोम बेफोरबायदि गुसु बेखौ होना लोगोफोर थामहिनबा बियो लासै खामानि मावग्राखौसो फोरमायो अब्ला बे आखाइ गुसुआ माबा मोनसेखौ फोरमायदोंमोन नङा होमबा नाथाय मिनिंआ आलदाखौसो फोरमायदों नङा होमबा बेफोरबायदि आरो मा जेरै बुंनो हायो जोङो बिखा गुवार होनोब्ला सोरबा सासेनि बिखाया गुवार बेखौ नङा बेखौ गोसोआव ला माखौ होनदों सोरबा सासेनिखौसो माबा मोनसे स्पेसियेल जुनिया केरेक्टार हिसाबै फोरमायदों अब्ला जोंहा मा जागोन बिखा गुवारनि ओंथिया जाबाय अनसुला बा अनसुलि मानसि अब्ला बेबायदि आलदा ओंथि फोरमायो आरो गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर बे गावनि ओंथि फोरमायालानो गुबुन ओंथिसो माने इनडाइरेक्टलि फोरमायो आरो स्पेसियेलि बियो गोसोआव ला मानसिखौसो फोरमायो दै नेक्स्टआव दं बाथ्रा फान्दाया रावखौ गोदै थोगोर गोनां आरो ओंथि बहरा खालामो
गोसोआव ला बे मेन पइन्ट आरो साननांगौ बाथ्राया बाथ्रा फान्दाया माने रावखौ मा खालामनो गोदै खालामनो माने गोदै खोनासंथाव खालामो आरो थोगोर माने स्ट्रं खालामो आरो मा होनदों ओंथि मिनिंफुल खालामो जाहैदों गोसोआव लाबानो जाबाय बाथ्रा फान्दाया रावखौहाय गोदै माने सुइटलि खोनासंथावो माने खोनासंथाव थोगोर गोनां माने स्ट्रंलि माने जुक्ति गोनां आरो ओंथि बरा मिनिंफुल खालामो जाहैदों गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर बेफोर भेरि भेरि इम्पर्टेन्ट दाना नेक्स्टआव थांनि लोगोफोर दाना नैबे दं लोगोफोर नायदो बाथ्रा फान्दाया माबा मोनसेखौ बुंदोंब्लाबो बियो जेब्लाबो मानसिनि आखल आखुखौसो खेंसालियै फोरमायोनो माबा मोनसेखौ बुंदोंब्लाबो बियो मा होनदों इनडाइरेक्टलि होनदों इनडाइरेक्टलि मा होनदों मानसिनि आखल आखुखौसो फोरमायोनो खेंसालियै इनडाइरेक्टलि गोसोआव लाबानो जाबाय खेंसालियै मानसिनि आखल आखुखौसो फोरमायो जेरै लानजाय गोनां होनोब्ला लानजाय गोनाङा माखौ होनो माने लानजाया सोरहा दं होनबा जुनारहासो दं होनबा नाथाय बाव जुनारखौ बुङा दै गोसोआव लाबानो जाबाय बे मानसिखौसो बुङो मानसिखौ जों जुनारजों कम्पेयार खालामो आरो मा थामहिनबा लानजाय गोनांनि ओंथिया जाबाय जुनार आखु बेबायदि आरो मा अब्ला जोङो बेखौ बे गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर बाथ्रा फान्दाया जे जिनिसखौ थांखिया मानो जे जिनिसखौ बुङा मानो बियो बैखौ बुङाखै नाथाय बे इनडाइरेक्ट सब सम मानसिखौसो बुङो दै गोसोआव लाबानो जाबाय बाव मिथिंगानि बिफां लाइफां दाउसिन दाउला एम्फौ एनला बा माबा माबि जिनिसखौ जेबोखौ फोरमाया बे सब समय एनि टाइम बे मानसिखौसो फोरमायो गोसोआव ला लोगोफोर भेरि भेरि इम्पर्टेन्ट बाथ्रा फान्दाया माखौ फोरमायो होनोब्ला इनडाइरेक्टलि बियो मानसिनि केरेक्टार एबा आखल आखुखौसो फोरमायो गोसोआव ला लोगोफोर भेरि भेरि इम्पर्टेन्ट आरो दा नैबेफोर दंमोन बाथ्रा फान्दायखौ बाहायनायनि माखासे खान्थिफोर बेखौ इसेबां माने इम्पर्टेन्ट नङा बेफोर फैनाया थेवब्लाबो आं नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैबाय जाहाथे सावरायनाया आद्रा जाया सोरबाया होननो हागौ रोखोमै थाबावनांगौमोन होननानै जायफोरा गोरों मानसि मिथिनायफ्रा थेवब्लाबो आं एसे लानानै फैबाय जेनेरेलि नोंथांमोना नायनांदो बाथ्रा फान्दायखौ बाहायनायनि खान्थिफोर बाथ्रा फान्दायखौ माबोरै बाहायो बेनि खान्थिफोर माखासे नियमफोर आरो मा अब्ला जोङो नायदो थाइजाखौ महर गोनां खालामनो जों थाइजानि माखासे खोथा बाथ्राफोरखौ थाइजाखौ जेनेबा जाथारदो बेफोरबायदि मा बेफोर थाइजा मावफै गेले बेफोर थाइजा सोदोब नङा आरो मुंमाखौ महर गोनां खालामनो थाइलालिखौ महर गोनां खालामनो मुंमाजों थाइजा महर गोनां खालामनो आरो गुबुन गुबुन सोदोब जथायनानै बाहायनो अब्ला बेफोरो बाथ्रा फान्दाय बाहायनायनि माखासे खान्थिफोर आरो मा जेरै बुंनो हायो जोङो आखाइ गोलाव नङा होमबा आखाइ गोलाव नङा होमबा बे आखाइ गोलावाव नायदो लोगोफोर बे नैबे आखाइया मा सोदोब बे मुंमा सोदोब नंगौ नङा नाउन वर्ड नङा होमबा आरो नैबे मा थाइलालि सोदोब नङा होमबा गोलाव मुंमाखौहाय थाइलालिजों थोगोर गोनां खालामनो जादों आरो मा मुंमाखौ थाइलालिजों महर गोनां खालामनो होनाय जादों बेफोरबायदि आरो मा अब्ला मा जागोन बियो आखाइ गोलावनि मिनिंखौबो जों मिथिनांगोन आरो मा दानिया अब्ला आखाइ गोलावनि मिनिंआ मा जागोन लोगोफोर हेफाजाब होनो हानाय सोरनोबा माबा नांगौब्ला दान हरनो हानाय बेफोरबायदि आरो मा जों बेफोरबायदि मिनिंखौ बुजिनो हाब्लानो अट'मेटिकेलि हायो लोगोफोर जेबो गोनो गोथो गैया अब्ला नेक्स्ट वार्डनि बेफोरखौ नोंथांमोना एसे नायनानै लाबानो जाबाय बेनो इसेबां माने इम्पर्टेन्ट नङा बेफोर एग्जामाव फैया थेवब्लाबो दा बुंनो हाया बायसान्स फैयोब्ला माने आंनि दाय नङा लोगोफोर आं खोन्थाबाय जायखिजाया नोंथांमोनहा बेखौ एसे नायनानै लाबानो जाबाय बेफोरबायदि आरो मा जेबो नङा नेक्स्टआव हाबनि जोङो आं एमसिकिउ मोननैसो लानानै फैदों एसे टाइम सर्ट हिसाबैब्लाबो नैबे दं लोगोफोर टेट आनजादाव फैथावना माखासे सोंथिफोर माने टेटआव माखासे फैथावना सोंथिफोरखौ आं लानानै फैदों नोंथांमोननि सिगाङाव माबायदि फैथावो आङो एसे एग्जाम्पल मोनसे बा मोननैल' लानानै फैदों बेबायदिनो खिन्थु फैथारो आरो फैनाया बेबायदिनो फैयो बेवहाय खुनु गुबुन फैखाया लोगोफोर बेखौ गोसोआव लाबानो जाबाय माबायदि फैयो बे मोननैसोखौ नायब्लानो नोंथांमोना बेखौ हाखागोन आरो नाथाय मोनसे खोथाखौ गोसोआव ला आङो बुंनायनि सिगां बाथ्रा फान्दायानो जा एबा बाथ्रा फावानो जा लोगोफोर बेनि मिनिंखौ नोंथांमोनहा बुजिनो हानांगोन नङाब्ला नोंथांमोनहा बेखौ हानाय नङा गोसोआव लाबानो जाबाय अब्ला नैबिदि नायदो बबेखौ हाबाजों बाहायनाय बाथ्रा फावनो बबे मोनसेखौ हाबाजों बाहायै जाहैदों माने जोंनि हाबा खान्थियावहाय मेरेज सिस्टेमावहाय अब्ला आदा नांग्रां बाजै सिग्रां आदाया खियो बाजैया गादलायो थुरि नुब्ला बाथि गारो सिखा गोदाना सानथाम हिनजाव गोदाना दानथाम अब्ला नोंथांमोनहा बेनि मिनिंखौ मिथिनांगोन नङा होमबा लोगोफोर बिनि मिनिंखौ जुदि नोंथांमोनहा मिथियाब्ला बबे मोनसेया जानला मोनाहै नैबेनो जाबाय नोंथां नङा होमबा मा जागोन नैबेनो जाथारगोन बे नङाबा नैबेनो जाथारगोन होननानै जों साखिया होलाबायनो हागौ आरो मा अब्ला जों मिथिनांगोन आदा नांग्रां बाजै सिग्रां माने जानला मोनला खोथा बुंग्रा माने नंग्रां जाग्रा जेबो मिलाया आदाया खियो बाजैया गादलायो सोरबा सासेया दाय मावो सासेयासो रुजुनांगोन नङा होमबा थुरि नुब्ला बाथि गारो बे हिनजाव गोदान नायनायाव बाहायो बेखौ नङा होमबा सिखा गोदाना सानथाम हिनजाव गोदाना दानथाम अब्ला सिखा गोदान आरो हिनजाव गोदानखौ रुजुदों नाथाय जोंना मा होनदों हाबायाव बाहायनाय बाथ्रा फाव नङा होमबा हाबायाव बाहायनाय बाथ्रा फावा नैबे लोगोफोर थुरि नुब्ला बाथि गारो थामहिनब्ला मानसिफ्रा बहाबा थुरि हानो थाङोब्ला बेवहाय हानायजों लोगोसे
बाननानै लाबोनो थाखाय बै बाथि लांफायो आरो माने दान्दा बा लावथि बिदि बेखौ बाथि होनना बुंनाय जायो बेखौ लांफायो थिग बेबायदिनो बै हिन्जाव गोदान न'खराव थांनायावहाय नायनो थाखाय माखासे जिनिस लांफायो आरो जेनेबा गय फाथै माबा माबि लांफानानै बै बाथ्राखौ बाहायजेनो आरो दा मा खालामनो नोंथांमोन थुरि नुब्ला बाथि गारो हिसाबै दा नोंथांमोननि सिगाङावहाय नोंथांनि फिसाजोखौ जों नायनो फैबाय होननानै बेबायदि रायखांलायो आरो अब्ला बे आरो अब्ला हाबाजों बाहायनाय बेया नैबे जाबाय मिनिंखौसो बुजिनांगोन लोगोफोर मिनिं बुजियाबा हानाय नङा दै दाना नेक्स्टआव दं लोगोफोर नायनि 2 नाम्बारावहाय गाहायनि बबे मानसिनि आखल आखुखौ फोरमायाखै दे बबे मोनसे मानसिनि आखल आखुखौ फोरमायाखै आरो मा होनदों बे दाखालि फैदोंमोन स्पेसियेल टेटआवहाय फैदोंमोन बे जिनिसा आङो अपसना माखासे आलादा जाबाय आङो गोसोआव गैयावहाय नाथाय बबे राइट अपसन आं बेखौ होखाबाय नोंथांमोननि सिगाङावहाय बबे मोनसेया मानसिनि आखल आखुखौ फोरमायाखै होनदों जाबा जानायनि लाइ बिसिनाय आदारबो होयो नावद्राबो बेयो अजा बुरजाबो फिसा फिसै गराय नुब्ला सिंबायो अब्ला जोंहा मिथिगौ नङा मानसिनि आखल आखुखौसो मिथिदों जाबा जानानै बिसिग्रा जाय मानसिया नोंनावनो जायो नोंखौनो फानो नङा होमबा बेखौ जों मिथियो आदारबो होयो नावद्राबो होयो नोंनो खामानि मावनो थिनबाय नोंनो फानबाय नङा होमबा अजा बुरजाब्ला फिसा थैयो बांद्राय जोङो मा होनो सोरबा सासेया लोमजाबाय सोरबा सासे सानैनि खोथा खोनासंबाय जोङो बिदिनो माने जोबथारनायावहाय सोरबा अजा हमबाय डाक्टर हमबाय माने जोङो सासे खोन्दोजों पारमानेन्टलि मोजाङै नायाखिसै आरो बेवहाय मानसिया थैयो आरो लोमजानाय बेमारि जब्राफ्रा बेखौ फोरमायदों आरो मोनसेया जाबाय गराय नुब्ला सिंबायो मानसिफ्रा बहा थांनो नुब्ला गाखोनो लुबैयो नङा होमबा बबा थांनो नागिरोब्ला अब्ला बेखौ फोरमायबाय अब्ला बेनि फिननाया मा जागोन लोगोफोर अब्ला नैबे जागोन गोसोआव लाबानो जाबाय अजा बुरजाब्ला फिसा थैयो बेनि फिननाया गोसोआव ला लोगोफोर भेरि भेरि इम्परटेन्ट बेफोरबायदि फैयो दाना नेक्स्टआव नायनो 3 नाम्बाराव दं लोगोफोर जिबौआ जिबौनि आथिं नुयो माने जिबौआ जिबौनि आथिं नुयो लोगोफोर नायदो अब्ला मा होनदों बेनि मिनिङा मा जायोनो बेनि ओंथिया होनदों सिखावा सिखावजों लोगो जिबौआ आथिं गैयिखाय नुवा जिबौआ गावनि लोगोखाय गावसोरल' नुयो गोजौनि मोनसेबो नङा बबे मोनसेया जागोन लोगोफोर जिबौआ जिबौनि आथिं नुयो होननायनि मिनिङा जोङो जाहैबाय जाय लोगोआ जायजों थाफायो बै लोगोनि मानसि केरेक्टार बेनि आखल आखुखौ बै मानसियासो मिथियो नङा होमबा हमना लाबाय आंनि आखल आखुखौ सोर मिथियो आंनि आखलखौ हमना लाबाय आंनि आखल आखुखौ सोर मिथियो लोगोफोर नङा होमबा आंजों जाय गले गले थाफायो आंजों जाय जाफायो लोंफायो आंखौहाय जाय सानफ्रामबो नुयो खोनायो मिथियो नङा होमबा बैफोरबायदि मानसियासो मिथिगोन नङा होमबा अब्ला मा जागोन बेनि ओंथिया बे आरो अब्ला मा जागोन बेनि फिननाया लोगोफोर नैबे सिखावा सिखावजों लोगो थामहिनबा सिखावा बै सिखावजोंसो लोगो जाखागोन सोरबा सासेया सादुजों सिखावजों माब्लाबाबो लोगो जाखानाय नङा लोगोफोर बेखौ गोसोआव लाबा बाव जिबौआ आथिं गैखाय बे नुयो बे जाया जिबौआ गावनि लोगोखाय गावसोरल' नुयो बे नङा गोजौनि मोनसेबो नङा बे नङा आरो थामहिनबा सिखावा सिखावजों लोगो बेनि मिनिङा बे आरो गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्टआव 4 नाम्बाराव दं लोगोफोर आखाइ गुसुनि ओंथिया मा होनदों आखाइ गुसुनि ओंथिया आं दहायनो एसे खोन्थाखादों आखाइ गुसुखा जिबौ मोदोम बरफ मोदोम लासै मावग्रा आं दहायनो खोन्थाखादों लोगोफोर लासै लासै मावग्राखौ आखाइ गुसु होनना बुंनाय जायो गोसोआव लाबानो जाबाय दाना नेक्स्टआव थांनि लोगोफोर 5 नाम्बाराव दं नै लोगोफोर बाथ्रा फान्दाया गावनि मा दंनो थोंजों ओंथि फोरमायो खेंसालियै ओंथि फोरमायो बाथ्रा लाखोमायो गोजौनि गासिबो बबे मोनसेया लोगोफोर दहायनो जों रोखा सावरायबाय नङा होमबा लोगोफोर बाथ्रा फान्दाया बबे जोंहा जेबो गोनो गैया लोगोफोर खेंसालियै ओंथि फोरमायनो माने इनडाइरेक्टलि बेयो मिनिं फोरमायो आरो दहायनो होनदों जेनेबा जों नङा होमबा बाथिगार होनोब्ला जोंहा माखौ बुजियो नङा होमबा बाथिगार होनोब्ला जोङो बै गोथै बाननानै लांग्रा लावथिखौ बाथि होनो नङा होमबा बै गोथै साब्रै बाननानै लांग्रा बेखौ बाथि होनो होमबा दा बाथिगारनि ओंथिया माखौ होनदों बेवहाय बै थैनो थामहिनबा थैनो थिनदों आरो मानसिखौ थैनो थिनदों आरो नोङो बाथिगारसिगोन नामा माने नों थैसिगोन ना माने जादों अब्ला बेनि फिननाया बे जागोन आरो बेयो खेंसालियै फोरमायो बेफोरबायदि दाना 6 नाम्बाराव दं लोगोफोर बाथ्रा फावा मा होनदों गावनो मोनसे आबुं बाथ्रा ओंथि फोरमायग्रा बाथ्राखौ दोनखोमाग्रा गोजौनि गासिबो जोङो जेनेरेल नायोब्ला जों बेखौ जोङो एग्जामफ्राव फैयोब्ला बेखौ जोङो डाइरेक्ट अल होनना बुङो गासिबो होनना बुंगोन नाथाय बे नङा लोगोफोर बाथ्रा फावा गावनो आबुं ओंथि फोरमायग्रा गोसोआव लाबानो जाबाय बा मोनसे गावनो आबुं बाथ्रा बे ओंथि फोरमायग्रा थाखायो बाथ्रा दोनखोमाग्रा बे थाया गोजौनि गासिबो बे थाया दै अब्ला जोंहा नैबे गोसोआव लाबानो जायो लोगोफोर भेरि भेरि इम्परटेन्ट दाना नेक्स्टआव दं मा दं नायनि लोगोफोर 7 नम्बराव मोदोम गोथैनि ओंथिया मा होनदों मोदोम गोथैनि ओंथिया होनदों मानसि गोथैनि मोदोम जोबोर गुसु मोदोम हाबाखौ गोसो होना मावग्रा मोदोम हाबाखौ मावनो गोसो जायो मोदोम दाना मोदोम गोथै होनोब्ला जोंहा मा होनदों
बाव जेबो गोनो गैया लोगोफोर आं बेखौ दा अपसनखौ फरायखाबाय नोंथांमोननि सिगाङाव अब्ला बेनि फिननाया जागोन नैबे हाबाखौ गोसो होनानै मावग्रा थामहिनबा एसेयावनो मावग्रा आरोना नों मालाया मावदामाव जेबो सोमोन्दो गैया बेहा आहा मावनांगौ बेबायदिया थामहिनबा बेखौ जोङो मोदोम गोथै होननानै जोङो बुङो बर' रावाव ओमफ्राय हाबाखौ मावनो गोसो होयैखौ जोङो मोदोम गोथै नंथारा मोदोमानो थैथारा बेबायदि होनो आरोमा गोसोआव लाबानो जाबाय माब्लाबा रायलायनायफ्राव खोनागोन बेफोरबायदि आरो गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दाना 8 नाम्बाराव दं बाथ्रा फान्दाया जथाय सोदोब थाखोमानाय सोदोब मिथिथाव सोदोब फान्दायखौ फान्दायनानै बुंनाय सोदोब आं दहायनो होनबोखादों नङा होमबा बाथ्रा फान्दाया जाबाय जथाय सोदोब जेरै जों आं दासो होनदों मोदोम गोथै नङा होमबा नैबे मोदोम गोथैखौ लायोबा जोङो नङा होमबा मा जागोन नैबे मोदोम आरो गोथै बे मोदोम आरो गोथै बे मोननै सोदोबा मोननै सोदोबनिसो मोनसे ओंथि फोरमायदों नाथाय नैबे मोदोम आरो गोथै बे मोनफा सोदोबब्लाबो बेयो मोननैजोंसो मोनसे ओंथि फोरमायदों जायनि थाखाय बे मोदोम गोथैया गावनो गाव मोनसे जथाय सोदोब मोननैजोंसो ज' दाजाबनायनि थाखाय जथाय सोदोब अब्ला नेक्स्टआव नायनि लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअआ बेयावनो सोलिजोब्बाय लोगोफोर बेनोमोन जोबथा सोंथिया अब्ला माबायदि जादों माबायदि जायाखै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों आरो नोंथांमोनहा चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो जायफ्रा दासिम साबस्क्राइब खालामाखै आरो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जायो अब्ला गोजोन्थों लोगोफोर खुलुमबाय